पहिलानो सिनि प्रेस मिडियाना हामबाय तै सिनि उआमचाइनि सिनि क्लाबनि प्रेसिडेन्ट तै सिनि त्रिपुरामथनि वारियार्स जक दंगर जागा ब्रह्म जतन हामबाय तै स्पेशली सिनि बिसिंग फाइमा जाफायखा सिनि उ कामिनेंगै सिनि खरबसा टीपीएस ऑफिसर सालपा जमाति आगे सिनि लाइजाक आगेनि सिबिनि सिनलाइमनि बरक बेलाय कपाल काहाबर पारागो तिनि फाइमानि बिसिंतै बनो मा फायखा सिनि दादे बरास दंगर सिनियर लीडर तै गोबां मार जागानि क्लाबनि मेम्बार दं क्लाबनि लीडर्स दं अमा हायगोन जों दिनै क्लाबनि मुं हामक्राय मथा क्लाब बरक गोबां मा बिसि रमै बरकनि जे कायसे डिमान्ड दंमोन आनि थानि जे सामुं दंमोन केराम कायसे फानो बरक टाइम पास खायनि प्लास गोबां मा सामुं हायराबो याप्रि रमानि कातेगानि मुसुकमानि बाङैनि बरक दिनै उआमचाइनि प्लास क्लाबनि बरक रक आनि थानि कायसे प्रपोजल रमानि दं हायनि बाङै आनि साकबाय थां आनि अन पकेटनि खरसा हायगोन आं दिनै पाइतय फैगै बरनो कायसा केराम बोर्ड कायसा याफाय रफायमानि नगराय गामिनि सिनि हामक्राय मथा क्लाब बेलायके क्लाब कसाम हाइसि अरफ फाइमानि परे आं साइमाखा बरकनि कन्ट्रिबिउशन बरकनि फुटबल लगबो थंगै बरक बेलायकेनो सिनि जाक अमा हायकायसा क्लाब कसाम और जागा क्लाइजाक बरनो साकथार मुंबाय सुबाय मानो हाइफानो आसुनो कयनै लुकुरकनो जारा नाय दंनाय रकनो अमा हायकेनो जों सिनि क्लाब रकनो जोंतै संसागा नांगो गामि गामिगो माने हमले सिनि सराय रक स्पेशली जारा यट दंनाय रक बेलायकेनो केफे मानै बे कुबुलगै स्पेशली सिनि तिप्रासा आमचाइ रगो नगो नगो पारा पारागोनो ड्राग्स एडिक्टेड बरक गोबां मां दं हायसि बैखे साका थाङो स्पेस थाङो बैखे मुनु थाङो बैखे डॉक्टर इंजिनियर रंगो बरक कत कत रंगो फियाबा सिनि तिप्रासा रगो ताबक ड्राग्स सालाय माने बिसिंतै ताकफानो कलुग लायजाक ओ कलुग जाक थैते तैनो तेवैसा बांसिरैना गानि बाङैसि बुमा बुफारक रिहेबिलिटेशन सेन्टार मारो हफिगै रां मानलि 7,000 8,000 होइसे रां खरसा हायगै बसानो मुथांनार जोंखो बैखे लेखा फरा खायरगै बाइक बरक मुनि सुसनागोन अमा हाय साइथ मुनि बिसिदिसो रां फैसा खरस खायगै जोंखो मुथांनार गानि सुदु जिबनार गानि बाङैसो कष्ट खायलमा दं अमा बेलायखोनो साया हायसिनि तिप्रासा आमचाइगो अमा हायके ड्राग्स बायजे कुकुरजाक दंमोन इसराय रकनो जारा सिनि मेडियानि बिसिंति नाय दंनाय आं बरनि थानिगो जारा यरनो स्पेशली कयगा मुसुगु प्लीज जों ड्राग्स नि याफानि मुक्ति नांनाय हायनि बाङै गामि गामिगो जों क्लाब संसा नांनाय पारानि लुक जे यट इज द बैकबोन ऑफ द नेशन होजागोबा क्लाब संजो दे बासा खांके स्राय रंग जतनो थिगनां मा थांनाय बर गोबां मा खेला को दुलागो गोबां मा हाय इनडोर गेम्स गोबां मा इवेंट्स दंगर जागा बर पार्टिसिपेट खाय दं खांके बर लामा हायागो जे याप्रि रोमानि कातेगै फाय खांके सिनि भविष्य सिनि फ्यूचर तेबो कुसु कानाय सिनि तिप्रासा बो बैहायनो सालसा कुसुगो कागै बोमों खालाय मैनाय आसि नोंसोरखौ हामबाय।